नब कुमार सरनियानि बेलायाव रायजो राजाफ्रानो बिथांखौहाय अनसायलिया नोङो मुस्लिम माइनरिटिफोरनि गेजेराव थां नब कुमार सरनियाखौ बयबो सिनाया नुवा इलेक्शननि समावल' माबा बिसायख'थिनि समावल' 10 मिनिट रायजो राजाफोरनो हाय हेल' होनदों जाहैदों बिनिफ्रायनो जेबो गैया लामा दालांनि खोथाखौथ' जेबो दाबुं नब कुमार सरनिया गावनो सिखार जायो जे लामा दालांखौहाय आसाम गभर्नमेन्टआवसो बिनांगौ इन्डिया गभर्नमेन्टआवसो बिनांगौ होनना बुंबाय आरे बाबा इन्डिया गभर्नमेन्टनियाव रायज्लायनो थाखाय नोंखौनो एमपि बानायहरदों आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायनो थाखाय नोंखौनो एमपि बानायहरदों दा गाव जे मानो एमपि जादों रायजो राजाया गावखौ जे मानो एमपि बानायदों बिनि उद्देश्यखौ नब कुमार सरनिया मिथिया बे सासे इलिटारेट बे बेकग्राउन्डनि मानसि जानो समाया बेखायनो रायजो राजाया बिथांखौ मिथियै जेबो गैथारला ओंखायनो बिनि फेक्टरबो फैया आरो फैयोब्लाबो आं मोनसे खोथाखौ बुंनि जे एबाराव खुनु पार्टिया बर' समाज रायजो राजानि भट नङाबा केन्डिडेट देरहालाङा मानो होनोब्ला बर' भटआनो 5 लाखनि बारा आरो बर' भट एसे मोनदेराबा खुनु पार्टिया देरहाया दा नब कुमार सरनिया बर'फोरनि बहा भट मोनगोन मोना रायजोफोर दा ओंखायनो नब कुमार सरनिया बिथाङा एबाराव एखेबारे फेक्टर नंथारा लाजिथावना बाथ्रा जोंहा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामाव गासिबो समस्तियावनो बियाबावनो केन्डिडेट होजोब्बाय आरो बे बियाबखौहाय क'क्राझार लकसभाखौहाय इउपिफोरनो हगारना होबाय नाथाय प्रमद बर' बिथाङा दिनै दासिमबो थिरां खालामनो हायाखै दा आङो सिखिरि मानसिफोरनिफ्राय खोनानो मोननाय बायदिबा ओरै होनदों आरो जे हेमन्त बिश्व शर्माया सासे मानसिखौ थि खालामदों जाहैदों दा बियो इउपिपिएलनि बेकग्राउन्डनि नङा दा प्रमदआ फारसेथिं पार्टिनिफ्राय प्रेसार जादों जे राजु बिथांखौ लाबोगोन नङाबा डक्टर बेलावखारजि बन्दुखौ लाबोगोन दा बावहाय उगुल थुगुल जानानै दङ हेमन्त बिश्व शर्मानि केन्डिडेटआ इउपिपिएल बेकग्राउन्डनि नङा फारसेथिं प्रमद बिथांनि केन्डिडेटआ इउपिपिएलनि दा बावहाय बाथ्राया हेमन्त बिश्व शर्मानि खोथाखौ लागोन ना प्रमदआ गावनि पार्टिनि खोथाखौ लागोन ना एबसुनि खोथाखौ लागोन दा प्रमदआ बिराद गिदिर जन्जालाव गोलैबाय नाव गंनैयाव ना आथिं होबाय बिथाङा दा बेखायनो बुंनो थाङोब्ला बिथांमोननि पजिशना खुब गाज्रि आरो आं बेखायनो गले गले बुंनो सानदों जे इउपिपिएल थानाय समावबो बिपिएफनि राजत्व समावबो खननै नब कुमार सरनिया अनाबर'नि थौ लानानै मोननैखौबो सौख्लायनानै आगसि आगदा ब्लड दिल्लीयाव थांदों दा बिथांमोननि डिफेन्सआ लोरबांखा गुलुंखा खननै प्रुफ जाबाय खनथामाव रायजो राजाया बेखौहाय आरोबाव सयज' खालामगोन बेखौ आं सानाखै बेखायनो बिथांमोनहा कंग्रेसनो सारेन्डार खालामथोंसै गर्जन मोसाहारि सारेन्डार खालामथोंसै नब कुमार सरनिया आरो रावबो थाङा कंग्रेसनिफ्राय गर्जन मोसाहारिया दिल्लीयाव थांगोन बिपिएफनि जानानैबो आं बुंगोन इउपिपिएलनि जानानै बुङो खारन बिटिसि बासिनिनि जानानै आं बुंगोन जोंनि बियाबाव जेसेबां एलेखा हाबो दा बे आंनि खावलायनाय दिनैनि दिनाव जोंनि बिसयाथ' बिटिसि हिसाबै बिटिआर हिसाबै बा आसाम हिसाबै जोङो ग्रास रुटआवनो दङ आसामा दिनै वान अफ दा 5 पुअरेस्ट स्टेट इन इन्डिया आरो जोंनि उदालगुरि चिरां बाक्सा आरो क'क्राझारखौ जोङो नायोबा आरो जोंनि गरिबनि हारा गोबां दा बेनिखायनो जोंनियावहाय लामा सामाया एसे जादों बिपिएफनि आमोलाव बिनि अनगायै डेभेलपनि जेबो राहा बिथांमोना बानायनो हायाखै दा डेभेलपनि राहा होनोब्ला जोंनो मावनानै दांनानै जानो थाखाय राहा नांगौ आरो बे मावनानै दांनानै जानायनि जोंनि गुबै राहायानो जाहैबाय आबादनि राहा दिनै आबाद फोथाराव जोंनियाव दालां स्लुइस गेट जेबो गैया आरो बिनि अनगायै जोंनो साख्रि बाख्रि मावनानै जानोबो जोंनाव बेबायदि जेबो सुबिदा गैया कल कारखाना जोंनियाव आखायाव गैया दा बिदि अबस्थायाव जोंनि लाइमोनफ्रा स्कुल पास आउट जादों कलेज पास आउट जादों डिप्ल'मा डिग्री लानानै पास आउट जादों नाथाय बिथांमोननि थाखाय भबिष्यतआव थांनानै थानानै साख्रि थेलेबलेब सुखि ग्रें ग्रें रायजो जानायनि जेबो सिमांखौ जों नुनो हायाखै दा बेनो 1 नाम्बार कंग्रेसनि मुद्दाया आंनि साननाया जे एबाराव जुदि रायजो राजानि अननायजों आङो एमपि जालाङोब्ला आङो 1 नाम्बाराव जे साख्रि बाख्रिनि अबस्थाखौ क्रिएट खालामगोन कल कारखानानि बेबस्थाखौ क्रिएट खालामगोन आरो आबादनि राहाखौ बेबस्था खालामगोन आरो हान्थामेलानि बेबस्थाखौ खालामगोन बिपिएल आरो बिजेपिनि एनडिएनि सासे बिजाथि थागोन आरो बेराफारसे बिपिएफ दिनैनि दिनाव सोरजों जुजिगोन एक्जाक्टलि बुंनो हाया दोहौआ बिपिएफआनो दङ बे दोहौखौ बिथांमोनहा लाखिबाय थानो हायोबा निश्चय कंग्रेसनि दावहाया बिपिएफजोंनो जागोन नाथाय नुबायदि दिनै इउपिपिएलआबो आरो बिपिएफआबो बिजाथिखौनो होनो हायाखै दिनैसिम बिथांमोननियाव खोब उगुल थुगुल दा बेफोरखौ नायोबा सोनो होब्ला मोजां जागोन सोनो होआबा मोजां जाया
बेखौ थिरां खालामनायाव बिथांमोना गोब्राब जाबाय सोरनोबा होयोबा सासेया बोराबगोन आरो सासेनो होयोबा गुबुन सासेया बोराबगोन आरो बेबायदि बोराबलायोबा बिथांमोननिया भटार्सफ्रा खोब गावगोन दा बेखायनो गिबियावनो प्रमद बर' बिथांखौ आं खावलायनो सानदों नोंथांमोना केन्डिडेटखौ होग्रोदो बिनि उनावहाय बेसेबां फैसा मोनो नोंथाङा बेखौ गर्जनो खोन्थाफिनबानो जाबाय आरो द्वितीयआवहाय BPFनि प्रधान हाग्रामा महिलारि बिथांनिसिम आं खावलायनो सानदों बिथांमोनाबो केन्डिडेटखौ होग्रोदो दा जोंहा राजा फिसाखौ होनाया मोजां जायो ना राजा गेदेरखौ होनाया मोजां जायो दा बिनिफ्रायसो जोङो खारन एबारनि जे इलेक्सन निर्बाचनावहाय जे बियो पार्टिखौ लानानै बारा रायजो राजाफ्रा भट होनाय नङा व्यक्ति बेसिस रायजो राजाया भट होगोन खारन दिल्लीयाव सोरो बांसिन बुंनो हागोन दिल्लीयाव सोरो हज्रिनो हागोन दिल्लीयाव थांनानै जाति धर्म नायाजासे जोंनि ओनसोल जायगा आरो रायजो राजानि उन्नतिनि खोथाखौ जाया बांसिन बुंनो हागोन बे व्यक्तिनोसो BTC बासिया एबारावहाय भट होगोन BJP दङ आरो क'क्राझार बियाबावहाय नोंथांनि मुङा सिगांनिफ्रायनो कंग्रेसनि बिजाथि महरै गिबियावनो आङो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै आरो क'क्राझार 1 नं लकसभा बियाबनि जानानै केन्डिडेट महरै बयनिसिमबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ जासिदों खुलुमबाय नोंथांनि सोंनाय मथे नंगौ सिगांनिफ्रायनो बे क'क्राझार बियाबाव आंनि नामा निउसाव फैबाय थादों सिगांबो रावबो गैया उनावबो रावबो गैया आरो मैयानि AICCनि मिटिं मथे स्क्रुटिनि मथे क'क्राझार बियाबाव गर्जन मोसाहारि अर्थात आंनो फाइनाल लिस्टआव फैबाय बे खोथाखौ दिनैसिम अबसे ब्लेक एन्ड व्हाइट पेपाराव ओंखाराखै किन्तु दिल्लीनिफ्राय आरो भुपेन बरा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट बिथाङा आंनो फुङावहाय कंग्रेसुलेसनखौ जासिखाबाय जे गर्जन थिखोरा नोंनि जाबाय जोङो दिनै खानि एसे दोहौ दङ बेखायनो हयथ' बेलासियाव नङाबा गाबोन लिस्टखौ होसिगोन होननानै बुंदों बे गतिके आङो केन्डिडेटआ कंग्रेसनिफ्राय आंनो जाबाय आरो रायजो राजानिसिम आङो खावलायदों नोंथांमोना जाहाथे कंग्रेसआ जिहेतु बाहाय धर्मनिरपेक्ष बाहाय जाथि बासिया राव बासिया उन्नति आरो गोनांथिखौ लानानै जोङो एबारनि जुसखौ लादों भारतनि गणतन्त्रखौ रैखा खालामनो थाखाय भारतआ दे मोनसे ससियेलिस्ट सेकुलारिस्ट मोनसे हादोर जोंनियावहाय साख्रि बाख्रिनि आंखाल जालांबाय कल कारखानानि आंखाल जालांबाय बिदा फंबायनि अनलायनायनि आब्रुथिया गैया जालांबाय बेफोरखौ लाबोफिननो फसंफिननो बे भारत स्वाधीनखौ जन्म होग्रा कंग्रेसआ संबिधानखौ जन्म होग्रा कंग्रेसआ रायजो राजाजों खावलायदों आरो आङो कंग्रेसनि जानानै बयनिसिमबो खावलायदों जाहाथे रायजो राजा दले बले कंग्रेसनो आखाइनि सावगारियाव गर्जन मोसाहारिनो भट होनानै जयजुक्त खालामो साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे SSC आर्मी GD अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन